खुलुमबाय लोगोफोर, आं नीलिमा बाला ब्रह्म। नोंथांमोनखौ एनबि ब्रह्म चेनेलाव गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव दिनैनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनोब्ला लाइक, साबस्क्राइब, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनै 12 आगस्ट 2026 मायथाइ एबा 22 सावन दान 1433 मायथाइ बुधबार। गिबियावनो दङ मेष राशि। बुधबारनि बे साना नोंथांनि साननो हानाय गोहो आरो मेलेमारि रोंग'थिखौ बांहोगोन। गिबि मानगोनां गणेशजीनि अननायजों फालांगियारि बिथांखिफोराव जाफुंसार जानो हागोन। साख्रि मावनाय सुबुंफोरा मोनसे गोदान प्रजेक्टआव गिदिर बिबान मोननो हागौ। स्टक मार्केट एबा राङारि आगजुफोराव रां थिसननाया मोजां फिथाय होगोन। नखरनि आबहावाया गोजोनथाव जागोन। बे साना सावस्रिनि बेलायाव थुलुंगाखांनाय आरो गोमोथाव जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों साहा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफाल गोनां गाबआ जादों रेजें गोथां गाब। वृषभ राशि। दिनैनि साना नोंथांनि खस्थ'खौ साबसिन फिथाइसिम सोलायनायनि सान जागोन। खामानि थिलियाव नोंथांनि गुरै आखुजों लोगोफोरा गोहोम गोग्लैगोन। फालांगियाव गोजाम रां थिसननाया मोजां फिथाय होगोन, जाय धोन बुथुमनायखौ बांहोगोन। गावनि जिउनि लोगोरिजों गोरोबलायनाया जोबोद मोजां जागोन आरो नखरारि दावबायनायनि बिथांखि लानो हागोन। सावस्रिया मोजां जागोन, नाथाय अब्लाबो मोनसे समानथि रुटिन आजाव। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों खोला सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफाल गोनां गाबआ जादों क्रिम गाब। मिथुन राशि। राशि स्वामी बुधनि गोरोबलायनायनि थाखाय नोंथांनि बिजिरनो हानाय गोहोआ दिनै थिखिनियाव थागोन। मेडिया, कन्टेन्ट सोरजिनाय, IT आरो एकाउन्टजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरनि थाखाय दिनै मोनसे गिदिर जाफुंसारनायनि सान। मोनसे गोदान बाहागोदारि एबा फालांगियारि गोरोबथाया इयुनाव गोबां मुलाम्फा लाबोनायनि जाथावना दं। लोगोफोरनि हेफाजाबा गोसोआ बांहोगोन। मोजां मोनज्लायनायनि जिउआव गोदान थुलुंगाखांनाय फैगोन। गोसोआरि सावस्रिया साबसिन जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफाल गोनां गाबआ जादों रोजा गोथां गाब। कर्कट राशि। दिनै नोंथांनि गोसोआ मोजां सानस्रि आरो गोदान गोहोजों बुंफबनाय जागोन। खामानि थिलियाव नोंथांनि बुजिनायजों गोब्राब खामानिफोराबो थि समाव फोजोबजागोन। हा सम्पथिजों सोमोन्दो थानाय गोजाम दावराव-दावसिफोरखौ सावरायलायनायनि गेजेरजों सुस्रांनो हायो। नखरजों लोगोसे धोरोमारि एबा हारिमुआरि हाबाफारियाव बाहागो लानो खाबु मोनगोन। मोनाबिलियाव इसोर गणेशखौ सिबिनाया नोंथांनि थाखाय जोबोद मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों सा सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफाल गोनां गाबआ जादों रेजें कमला गाब। सिंह राशि। दिनैनि साना नोंथांनि मान आरो समाजारि बेंखननि मोनसे फेहेरनाय लानानै फैदों। नोंथांनि गोख्रै थिरांथा लानो हानाय गोहोआ फालांगियाव गोबां मुलाम्फा लाबोनो हागौ। सरखार एबा खुंथायारि खामानिफोराव हेंथा सोमजिनाया दिनै जोबगोन। जुलियारि जिउआव खाथि सोमोन्दोआ बांगोन आरो नोंथाङा गावनि जिउनि लोगोरिनिफ्राय मोनसे सारप्राइज मोननो हागौ। गोहोनि थाखोआ गोजौ जागोन। सावस्रिनि बेलायाव साना मोजां। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफाल गोनां गाबआ जादों कमला गाब। कन्या राशि। बुधबारा नोंथांनि सानथांखि खालामनाय खामानि मावनाय आदब आरो सोलोजों दावगानायनि सान जागोन। नोंथांनि सोदोबफोरा फालांगियारि मेलफोर आरो सावरायनायफोराव गोसो होगोन, जाय गोदान लामाफोर बेखेवगोन। थाबथानाय रांखौ मोनफिननाया रांखान्थियारि थासारिखौ गोख्रों खालामगोन। बादायारि आनजादनि थाखाय थियारि जानाय फरायसाफोरा जाफुंसारनायनि नेरसोन थायो। दोगोन सावस्रिखौ जोथोन ला आरो रेजें आदार जा। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों सा सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफाल गोनां गाबआ जादों गोथां गाब। तुला राशि।
दिनैनि साना नोंथांनि जिउआव मोनसे गोदान समानथि आरो रांखान्थियारि दावगानाय लानानै फैदों। बेंकिं, आयेन आरो कनसालटेन्सिनि बिथिङाव खामानि मावनाय सुबुंफोरा मोनसे गिदिर खाबु मोनगोन। मावख'आव लोगोफोरजों गोरोबलायनाया मोजां जागोन। नोंथाङा गावनि मोजां मोनग्रा लोगोरिजों रमान्टिक सम बारहोनो खाबु मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों आकाहि गाब। वृश्चिक राशि। दिनै नोंथांनि आखा-फाखा आरो गोख्रों थांखिफोरा नोंथांखौ जाफुंसारनायनि थिखिनियाव लांगोन। दानाय, बिरोंदामिन आरो दिहुनथायजों सोमोन्दो थानाय फालांगिरिफोरनि थाखाय गोबां मुलाम्फा जानायनि नेरसोन दं। नोंथांनि बोसोनफोरखौ मावख'आव बरायगोन। नखरनि सोद्रोमाफोरजों गोजाम गोरोन्थि बुजिलायनाया गोजान जागोन आरो खौसेथिया बांगोन। सावस्रिया मोजां आरो गोहोगोरा थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों रोजा गोजा गाब। धनु राशि। दिनै बे आयदायाव नोंथांनि गियान आरो रोंगौथिखौ जेरावबो बाख्नायनाय जागोन। सोलोंथाय, फोरोंनाय आरो रांखान्थियारि बोसोनजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरनि थाखाय बे साना जोबोद मुलाम्फा गोनां जागोन। आयनि गोदान फुंखा जौगागोन। न'आव गथ'साफोरनिफ्राय माखासे मोजां खौरां खोनानो मोनो। सावस्रिया मोजां थागोन आरो नोंथाङा गासै सानावनो गोहो मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोमो गाब। मकर राशि। दिनै मोगथाङारि थिरांथा लानाय आरो गावनि केरियारखौ गोख्रों खालामनायनि सान। नोंथांजों बानायनाय बिथांखिफोरा थि समाव आबुं जागोन, जाय मावख'गिरिफोरनि नोजोराव नोंथांनि फोथायथिखौ बांहोगोन। हा-सम्पथि एबा गारि बायनायनि लुबैनाया जाफुंनो हायो। नोंथाङा मोनफ्रोमबो बिथिङावनो नोंथांनि जिउनि लोगोरिनिफ्राय हेफाजाब मोनगोन। सावस्रिया मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 10 आरो खाफालगोनां गाबआ जादों रोजा सिलर गाब। कुम्भ राशि। डिजिटेल मिडियायाव नोंथांनि गोदानथि सानस्रि आरो गोसो जानाया नोंथांनो गोदान फालांगिनि खाबु होगोन। नेटवार्किंनि गेजेरजों गोदान सोमोन्दो लाखिनाय जागोन, जाय इयुन समाव मुलाम्फा गोनां जागोन। साख्रियाव प्रम'शन एबा बेथन बांनायनि नेरसोन थानो हागौ। मोनाबिलियाव लोगोफोरजों गोजोनै थांगोन। सावस्रिया मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 16 आरो खाफालगोनां गाबआ जादों निला गाब। मीन राशि। दिनै नोंथांनि गोसोआ गोसोआरि गोजोन आरो रांखान्थियारि जौगानाय मोन्नैयावबो थागोन। बाहागोदारियाव सोलिबाय थानाय फालांगिया सानस्लाबै मुलाम्फा लाबोनो हागौ। निखावरिफोरखौ हेफाजाब होयोब्ला गोसोआ खुसि थागोन। नखरनि आबहावाया गोजोनथाव जागोन आरो नखरनि सोद्रोमाफोरनिफ्राय आबुं हेफाजाब मोनगोन। सावस्रिनि बेलायाव साना मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों फान्थाव गाब। अब्ला दिनैनि फानजामुथि एबा राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि समाव नोंथांमोननि साना माबोरै थांगोन एबा सानसेनि फानजामुथिखौ खोनासंनो एबा नायनो गोसोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।